Pulyano kakak mung sakar ta bongka. Ani mungkai Morindra Dev Burma. Tini nong ni oje momo thani mung ta bongka. Ona Chaudhary Baptist Church. Engkai narok je oro je tini COVID pandemic ni jorawo mo haikelai narok je naithatok khai je tini Christmas borodin hene je palai jagai tomane bo bosone sing palai jagai phaikya eba nong mo girja bosor balokha eba hairok kisa narok message regari kisa Belake hambai kok tripano जों चिनना Chaudhary Baptist Church जों 1985 o establish ngo 1985 ni simu tini 2020 माने 36 बार ने जों चिनि मोथांनायसा जिसु आसे माने सालमा जों पालायलायो विशेष करे जरावो जों बरन थानि म कगनो बातारि नानि मुसुङो कारण देशनि बररक राज्यनि बररक पारानि बररक जिसुनि कगनो खानाथों बरनि फलाबो मोथांजाकथों जों अबनो नायो ते ओ पेन्डामिकनि जरावो जों जत मानसा जाहाते बररक हानि बररक हायुं हा कतरनि जारा बररक अरुगता गदालथों बा अरुग बाय हाकसालुंथों जेहेतु जों खोनावो हायुं हावो जे पेन्डामिक नि कोनो माने कोरोना भाइरास नि बिथिरक जों सनामजायाखौ खोनावहायबानो जोंनि कायसानो बिसास जों जिसुनि थानि ईश्वरनि थानिबो जों सुरियै दङ जाहाथे अरुग म पृथ्वीयाव ता ओंथों माने सरबै थांथों अबहायख्लायै जों सुरियै दङ এবং पेन्डामिकनि जराव चिनि मथावो जों माने डिस्टेंस माने जेता सरकारनि गाइड बा अथवा आबो बारेबो जों जे जत मानसा माने चिनि बररनो जों माने अजन खाय आसो बेवै जों चिनि जिसुनि कगनो खोनालाय माने परे जों चिनि पांगा ताबो पाइजाक पाइ माने परे जों खुब तखैनो ताबो चिनि चाले मुंचानाय এবং चालमेन परे सारे चिनि पांगा तंगो तंथक मोसामुं रोसामुं अबहायके खेला दुलारक दङ अबहायके जोंचिनि जिसु आसामा सावनो पालायो अबहायके जोंचिनावना Chaudhary Baptist Church जत मेम्बार्स जों एकदम बखा कायसा खुब थामसा खायै सामुं खालाय दङ बरनि बागै अबहायके जों प्रार्थना खायो जाहाथे बररक मोथां जाकथों ते बनो सिनिथों होनै जों बरनि थानिबो बाता पुसगरिबो এবং पुसगनायनि बागैबो जों तियार दङ ननि म जे borodin tini khlaijaboni koitani jorawo koitani siming khlaijaka ba Panade अबहायके जों मना Chaudhary Baptist Church बारटा जास्ट बारटान सिमुं जों पान्दासे koitani jora panna paina पान्नायको एमनि तो ताबो पान्दा ते तिनि वार्शिप के आरे ताबो पाइके engkai narok tabuk je kaitorni kono hamari tamosan kaitorni tan narok tamosan काइथन थानि हामारि मनो सानो बररक जाते रुक सुगता कलाइथों बररक जतनो शान्तिबो बास खाइथों अबहाय खलायै निनि धरना ताबो अनेक बरक दङ ता कसाकुलमो कलाइजा हस्पिटालगो बाक्सा जेलो कलाइजा गोबांमा चिनि बिसिङावबो दङ हायनो अजथा जेलो कलाइनाय अबहाय बररनि बागै जों थिरु जाहाथे बरगो मुक्तिमान परे जिसुनो सिनिथों बररक एगुंथों काइथनो सिनिथों बररक सुख दुख अब तो तंगनायनो हायपानो चिनि विशेष काइथन थानि प्रार्थना मनो बररक जिसुनो सिनिथों प्लास बंनि फला मोथां जाथों एवं बरक जे रुगा सुगा तंगनाय बा जे कोनो अवस्था तंगनाय बरगो शान्तिते बास खलायथों अबनो जों ईश्वरनि थानिबो प्रार्थना खलाय हामबाय हे काकानो